दै गिलाससे लानानै आं बिस्कुट जानानै थानांदों मोनथिबाय बे आंखौ ओरैबायदि जुदा जाजेननाय समावहाय माइरं लायनो होननानै बे बाजाराव ओंखारलाङो बाजाराव ओंखारलांनानै बियो थासिबा गेलेनानै थाहैनानै बियो आंखौ ओंखामल' जाहोनांबोदों बियो थेवबाबो आङो गथ'खौ गोदाव सोराव खालामाखै। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैबो गोबां चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर कनजिताया गावनि फिसाय आरो दैदेनजों फन रायलायनायनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना गिबियाव खोनासंनानै लाग्रोदो। ओमफ्राय मैयाहाय दैदेना मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना आंनि हौवाजों फन रायलायनानै रिकर्डिं लाखिनानै बियो फेसबुकआव इउटुबाव हगारनानै होदोंमोन ना आंनि फारसे मानि आंनि हौवानाव सोंनायमोन आरोना जेन'बा नोङो माथो बिदि कनजितानाव लं थं फट' भिडिअ बिहरोनो मायोनो आं खोनादों मादों आंबो नायगौमोन मागौमोन बेफोरबायदि होनलायनाय कल रेकर्डिंखौ बियो होदों आरोना ओमफ्राय बे कल रेकर्डिंखौ लानानै बुहुत मानसिया भिडिअ लाबोदों आं लायनो आंनि फिसायखौ आं जेन'बा बिसोरजों लोगो जानानै आङो ब्लेकमेल खालामदों बिदि होननानैहाय जेन'बा आं मा बुंखो बेयावहाय आं मा बुंखो बिसोरसो होलायबाय मालायबाय सोंख्लुलायबाय हगारलायबाय आंथ' जेबो मिथियाना आङो जेबो मिथिया आंखौ बुंनो जेन'बा आं बिसोरजों आंनि हौवाखौ आंनि फिसायखौ आं मानो ब्लेकमेल खालामनांगौ आङो दिनै आंनि फिसायानो देरबोलायबाय आङो दिनैसो मानो आंनि फिसायखौ आङो ब्लेकमेल खालामनांगौ मोनसे खामानि मिलायनानै रिल्स बा माबा बानायबानो जे मोदोम एसे नांलायबानो एसे आखाइ हमलायबानो बेयो गोसथोलायदों जायो नामा जेनेबा होमबालाय बे दस्रा एक्ट्रेसफोरा आजां गाजां मोदोम नांजाबलायो माबालायो दस्राफोरा होमबालाय बिसोरबो गोसथोलायजोब्बाय आरो जेनेबा बुंदों आरोना बिसिफायनि खोथाया मालायनाव बोरै बारखो बिसोर सानैजों खोथा गैलायखायाबा फिसायनि लंथं फट' माबा माबि बिदि बिहरलायनाया बोरै दैदेननाव बारखो माखो होमबालाय बिसोरो खोथा दंलायो सानैजों होननानै बुहुत मानसिया भिडिअ लाबोदों ओमफ्राय आङो बेजों जेबो खोथा गैया मिथिबायना आङो बेजों जेबो खोथा गैया जोङो बिनि बिसिजों आंजों एनि टाइम अनलाइन कल रायलायो ओमफ्राय आं सानसेखालि सानब्रैसोनि सिगांनि बाथ्रा आरोना बियो आङो बिनि हौवानि सिगाङाव बुङाखै बिजों आंजोंहाय फन रायलायबाय थादोंमोन जोङो दैदेननि हिनजावजों आंजों ओमफ्राय बियो आंजोंहाय नांलायखादोंमोन आरोना ओइदिनखालि आङो रावनोबो खोन्थाया दावराव जाबाबो माबाबो ओमफ्राय बे समाव बियो मानि आंजों नांलायखानाय नालाय जों सानैजों रायलायबाय थानायाव फन हरजाबदों बियो ओमफ्राय आङो कनफारेन्स खालामदों आं कनफारेन्स खालामनाय लोगो लोगो बे आंखौ डाइरेक्ट बुंहरबाय बोरो आं फट' भिडिअ बिनाया मानो हराखै नोङो दाबो होननानै आंजों नांलायहरबाय डाइरेक्ट होनखाबाय बियो आं बोरो मा बियामोन मा बिहरामोन होननानै बियो मख'जोबखाबाय आरोना गासिखौबो होमबाय बाहाय बियो निजिराया खोनाबाय आरोना ओमफ्राय बाव खोनानानै बियो मिथिबाय ओमफ्राय बे फिसायनो खोन्थाबाय बे फिसाया मिथिबाय ओमफ्राय दा बे खोथाखौ लानानै गावजों कल रेकर्ड रायलायनानै गावनिफ्रायबो मा ओंखारबाय दा बियो इउटुबाव हगारनो मोनबाय आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोनबाय जे कनजितानि हासबेन्डआ फट' बिहरनायखौ दैदेना बोरै मोनथिखो होननानै थ' बे जाहैबाय कनजिताजों दैदेननि बिसिजों फन रायलायबाय थानायाव कनफारेन्स दङ होननानै बुंदोंमोन आरो बेयावनो दैदेननि बिसिया खोनानानै दैदेननो खोन्थाबाय जानांगौ होननानै बिथाङा फोरमायदों। थ' बिनिखायनो आदा जेम्सनि बाजैया मोनसे बाथ्रा बुंदों जे आइजोनि सुथुरा रावबो नङा आइजोआनो जायो थ' बेनिखायनो बे भिडिअखौ नायनानै ला एसे अब्लानो एसे बुजि मोनगोन आरोना बयबो आइजोआनो आइजोनि सुथुर बे खोथाया सैथो नंगौना नङा होननानै दा आंबो जुदि दाखालि बावै जों सानैनि संसार जानायनि थासारिखौ जुदि नायोब्ला आङो सैथो होननानैनो सानना लानांसिगोन मानो होनबाथाय जों सानैनि संसार जानायाव खायसे आइजोआनो ससियेल मिडियायाव फैनानै माने गोबां गाज्रि राव बाहायनानै माने असनमान खालामफैनायखौ नुनो मोनदों आरो नाथाय आंनि बायदिब्ला आइजोजों आइजो जोङो मा खालामनांगौ जोङो सापर्टसो होलायनांगौ मानो होनबाथाय सासे आइजोनि दुखुखौ सासे आइजोआसो मिथिनानै मोनो गुबुनाथ' मिथिनानै मोनाना अब्लाथ' सासे आइजो जानानै जोङो आइजोनि दुखु दाहाखौ आइजोआसो बुजि मोननांगौ आरो दा आङो समाज जोंनि थासारियाव दा आङो नुनो मोनदों आरो जिबायदि जाथाय जागासिनो दं दा नोङो हाबा जाखानाय बा हौवाफोरजोंबो दा गोबां सिख्लाफोरा खायसे सिख्लाफोरा माने रायलायनानै न'खर संसार सेफायलायनाय माखासे जाथायफोर जानायखौ नुनो मोनदों आरो नाथाय माने बेफोरबायदि जाथाय बा थासारिखौ जोङो मा खालामनांगोन माने हौवा मानसियाथ' बारा बुजिनो रोंखाया दे नाथाय जोङो मा खालामनांगोन आइजोआनो जोङो बुजिनानै लानांगोन आरो न'खर संसार थाखानाय मानसिखौ जोङो जुदि बिनि न'खराव जुदि जोङो हाबसननानै होयोबा सासे आइजोआ माबायदि दुखु मोननो हागौ बे बाथ्राखौ जोङो साननानै नायनांगौ आरो बे बाथ्राखौ साननानै जुदि जोङो नायोब्लाथायथ' जोङो बेफोरबायदि थासारियानो जानाय नङा आरो माने बेखायनो दा जोङो आइजोआनो आइजोनि दुखुखौ बुजिलायनो रोङाब्ला जों बेफोरबायदि जाथायखौ आरो समाजाव जाबाय थानायखौनो जों नुनो मोनगोन खनले जाबाय थानायखौनो नुनो मोनगोन बेखायनो माने आइजोनि जिउआ माने एसेबां सहस बा गोरलै नङा आइजो जायोबाथाय गोबां
दुखु दाहा सहायनो गोनां जायो मालाबा जिउनि हान्थिनायाव जोङो हारसिंबो जोङो मा खालामनो गोनां जायो जोङो दावगानो गोनां जायो नाथाय सासे आइजो जानानै मालाबा जोङो हास्लाबा जोंनो सासे लोगोबो नांगौ जायो आरो आंनि बायदिब्लाथ' मा जानांगौ सासे आइजोआ आइजोनि सुथुर जानाङा आरो मानो होनबाथाय सासे आइजोनि दुखु दाहाखौ सासे आइजोआसो मिथिगौ नालाय माने आइजोजों आइजो जोङो मा खालामनांगौ थुलुंगा होलायनांगौ सापर्ट होलायनांगौ आरो बेबायदि सोंखारिलायनो नाङा आरो